उदालगुरियाव बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि मावफुं मेला जोबनानै थांबाय। दिनै उदालगुरि बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसनाव सानसेनि हाबाफारिजों बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरिनि गौथुमनि बोसोरारि मावफुं मेलखौ खुंफुंबाय। खौरां बिबुंथिनि गेजेरजों मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि राकेश रामसियारिया मा बुंखो नायनि फै। गिबियावनो गासैनिसिमबो नैबे समाव सारा बिटिआर हालामनि रायजो राजा आरो आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जोङो उदालगुरियाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो आरो बे मावफुं मेलाव जोङो हांख्रायनाय लेखा गुबुन गुबुन जिल्लानिबो दैदेनगिरि बिथांमोना सौफैनो हादों। खोब मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै हाबाफारिखौ जों जागायदों आरो बे मावफुं मेलनि गेजेरजों जों माखासे बिथांखिफोर जों लानाय जादों। गिबि बिथांखि हिसाबाव जोंहा जिहेतु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव रेजिस्ट्रेसन जिहेतु खालामनाया एसे आद्रा दंमोन, दा बेखौ मावफुंनायनि थाखाय जों बिथांखि लानाय जादों। आरो बेनि अनगायैबो जोंना बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे बोसोरारि जे जुथुम्मा, बे जुथुम्माखौ जों खुंफुंनो थाखाय दिनैनि जे मेलाव जों बिथांखि लायो आरो बे बोसोरारि जुथुम्माखौ जों चिरां जिल्लायाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। गुबुन गुबुन बिथिङाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव जे सोद्रोम थामहिनबा बेवहाय फोनांजाबनाय जे खौरांगिरिफोर, बे खौरांगिरिफोराव गोबां जेंना नुजाथियो। बैफोर जेंनाफोरखौ जों माबायदि फैबाय थानाय समाव जों टक्कर खालामगोन, थामहिनबा जुजिगोन, बेनि सायावबो जों दिनै रोखायै जों थख' जोङो दैदेनगिरि बोसोनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बे सावरायनाया जोबोदनो मोनसे मेहेरगोनां जादों। खौरांगिरिफोरा गावबा गावनि ओनसोलनि जायगाफोरनि जे समस्या आरो जायगाफोरनि माखासे मानि जे बिथांखि, बे बिथांखिफोरखौ बिथांमोना बाथ्रा बुंथिदों। जे खौरांगिरिफोरा जायगाफोराव खौरांगिरि खालामनायाव बा थामहिनबा बिथांमोना खौरां बुथुमनायाव माखासे जोंनियाव राजखान्थिखौ बा राजखान्थि बेलायाव बेले बेजे बेफोरबायदि जिहेतु नुजाथियो। जे चेनेल हिसाबाव जों नोजोर होयोब्ला बबेबा मोनसे चेनेला गुबुन मोनसे चेनेलजों बा गुबुन मोनसे राजखान्थि लोब्बा थानाय, बेफोरबायदि मोनसे जोंनि गेजेराव फारागथि लाबोनाय, बे फारागथि लाबोनायनि सायावबो जों एसे सावरायदों। जे जोङो साफ्रोमबो आफादफोर, मोनफ्रोमबो आफाद आरो राजखान्थियारि हान्जाफोर जे बिथांमोनखौ जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय जों बेखौनो खावलायो जे खौरांगिरिया खौरांगिरि बा मोनसे चेनेला बा बर'नि जिखिनि चेनेलफोर दं, बे चेनेलफोरा जे गावबा गावनि जे मोन्थोरजों खामानि मावगोन आरो बर' हारिनि जे थांनाय थैनाय, बर' हारिनि जे माखासे मानि जे जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ सरकारनिसिम लाबोनायाव खामानि मावबाय थादों। दा थिग बेबायदिनो जोंनि जिखिनि खौरांगिरिफोर दङ बा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनजों जे थाफानानै जे खामानि मावनाय जिखिनि चेनेलफोर दङ, बे चेनेलफोरखौ समान नोजोरजों जेन अनसायलाङो, जेन जायखिजाया हाबाफारियाव जाखिनि चेनेलफोर दं, बे चेनेलफोरखौ जेन हांख्रायो, आं बेखौ गुरै खावलायदों। आरो जि जोंनियाव फारागथि सानलायनाय, बे फारागथि सानलायनायफोरखौ जेन गारनानै जोंनि रायजो राजाफोरनि जे समस्याफोर, बे समस्याफोर थामहिनबा जेंनाफोरखौ जेन जे सोरखारनिसिम सौहैहोनायाव जे जोंनि खौरां बिजोंफोरा जेन बिहोमा होनायाव जेन थाबथाया, थामहिनबा गासैबो जेन मोजाङै अनसायलाङो, जों बेखौ खावलायदों। आरो लोगोसेनो जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों। जे जोंनि गेजेराव गोबां जेंनाया फैयो, जेंनाया जोंनियाव फैयो। दा बे जेंनाखौ जोङो स्टेन्ड खालामनो थाखाय बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जोङो दङ। आरो बर'नि जिमान खौरांगिरिफोर दङ, बे खौरांगिरिफोरा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनावनो थानानै जेन खामानि मावलाङो। जे आद्रा थानाय जाखिनि चेनेलफोर दङ, जे बे चेनेलफोराबो जेन फैनानै ज' जेन खामानि मावो। आरो जोंनाव माखासे आब्रुथि गैयै थासारि जों नुनो मोनो। सम बिदिनो सासे सानैयानो लग' लानानै जेन खौरां बुथुमो। जे खौरांगिरि बिथांमोनखौबो खावलायनो लुबैयो जेन मोनसे खौरां बिजों जायखिजाया हाबाफारियाव जाखिनि चेनेलफोर दं, बे चेनेलफोरखौ जेन हांख्रायो, आं बेखौ गुरै खावलायदों। आरो जि जोंनियाव फारागथि सानलायनाय, बे फारागथि सानलायनायफोरखौ जेन गारनानै
जोंनि रायजो राजाफोरनि जे समस्याफोर बे समस्याफोर थामहिनबा जेंनाफोरखौ जेन जे सोरखारनिसिम सौहैहोनायाव जे जोंनि खौरां बिजोंफोरा जेन बिहोमा होनायाव जेन थाबथाया थामहिनबा गासैबो जेन मोजाङै अनसायलाङो जों बेखौ खावलायदों आरो लोगोसेनो जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों जे जोंनि गेजेराव गोबां जेंनाया फैयो जेंनाया जोंनियाव फैयो दा बे जेंनाखौ जोङो स्टेन्ड खालामनो थाखाय बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना जोङो दङ आरो बर'नि जिमान खौरांगिरिफोर दङ बे खौरांगिरिफोरा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनावनो थानानै जेन खामानि मावलाङो जे आद्रा थानाय जाखिनि चेनेलफोर दङ जे बे चेनेलफोराबो जेन फैनानै ज' जेन खामानि मावो आरो जोंनाव माखासे आब्रुथि गैयै थासारि जों नुनो मोनो सम सम बिदिनो सासे सानैयानो लग' लानानै जेन खौरां बुथुमो जे खौरांगिरि बिथांमोनखौबो खावलायनो लुबैयो जेन मोनसे खौरां बिजोङा बा चेनेला जेरैहाय खौरांगिरि गुबुन गुबुन जायगाफोराव जिहेथु खौरांगिरि दोननाय बायदि बा निउस चेनेलखौ जेरै रानिं खालामो मोनसे अफिस जेरै थायो जेरै मोनसे खौरांगिरि जेरै थायो थिग बेबायदिनो सेम सिस्टेम बायदिबा निउस चेनेलखौ जेनै रान खालामो बेफोरबायदि जेन खालामो जे गोनांथि गैयैयाव जे गोसो जानानै जे चेनेल बानायनाय बे गोसो जानानै जे बबेयाव मोनसे नों बिजोंखौ जे सालायनो नागिरनाय बेफोरखौ जे गारनानै खौसेयाव जेन खामानि मावनायखौ आं लुबैदों बा निउस चेनेल बायदि जेन रान खालामलाङो बेखौ नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों।